जाथ'सिगोन दा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जालायबाय दा नोंथांमोना नायगासिनो आंनि फैलाव नार्जारि इउटुब चेनेलाव दा आं हस्टेलावसो दंफैयो आरोना दा हस्टेलनिफ्राय फुटबल मेट्च नायसै दसे नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय लेट्स गो मा? mau ngale? Apa boleh bang? Husnande. 디펜스로 기리바이 타는 배지래. 디펜스로 기리바 본 거야. Apa melina tuh ini bukan jaga sini, Pak. Gol gol. Lagi, biru lagi.
Tambah grup-grup lah ya bu. The jersey number 23 from the Bodoland FC jersey number 7 is out. Again, jersey number 7 from Bodoland FC is in, and jersey number 17 is out. Pwilao surka kena. Program sini begini. लोगोफोर नोंथांमोना जाखिनि नुदों बेखौनो देखायनो हाबाय आरो बाखिखिनियावथ' आं देखायनो हायासै दे होमबा बिनि थाखाय गोरोन्थि जानायनि थाखाय निमाहा बिनाय जाबाय नोंथांमोननि सिगाङाव स' लोगोफोर थेंक्स फर वाचिं गाइस स्पेसियेल